คลิปหนูเด้อวิเขาว้าปะทางนู้นลูกอะไรเบียงทางลูกอะไรเบียงgila silong berean simang nukut maksud gini nang halai हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ जायो जोङो बिबोनां लाहानावसो दंफैयो ओमफ्रायो नै जों मैया सजना हाननाया मोनायाव बेनोमोन आरोना मोख्राफोरबायदि बारदिंलायखादोंमोन आरोना आंथ' जि गोथाव मोनखायो सजना ओंख्रि नाथुरबो लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय बेजोंनो मोनाबाबो सजनाखौ हानानै जाफैबाय आरोना मोनाबाबो ओमफ्राय नै न'आ बिसिना हाजोआवसो नालाय ओमफ्राय दायो सोरांबाय आरोना ओमफ्राय जोङो एसे बेलेग जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा बहा थांनाय जायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर संनानै लांखाजोबगोन आरोना लांनोसै बेखौ बेरायनायाव जानो आंना मबाइला मोलेले बेरायनायाव जानायसै जोंहा संनानै लाखाजोबलायबाय नै दैयानो लोमजोबबाय गाहायाव बेयाव मांखि दुगैफैनो मोख्रा दिनै फैगाराखै नै हाजोआ गाहाय नुयोहाय मबाइलफोराव अन्थाइ गिदिर गिदिरथार बियो नै अन्थाइ गिदिर गिदिर अन्थाइथार मबाइला मारैबा गाहाय माबा हाजोखौनो गाहाय नुयो नङाबा जा गोजौखा आयौ मबाइलखौनो गोलैजानो गिलायलांबाय आं सिलां बारा संगासिनो जोंहा लांनो गेन्द्राया बारा देलाय नाङा दा लाखिजालाबायगोन देलायखांबाय ओरैबो देलायखांबाय थांसै जोंहा बेरायनो मा थांगोन जादोंमोन ए नोंहालाय हाथाया खिथावो मानो मा बिखो नोङो थख्लाया ओइ गारि गंसे गारि गंसे बेयाव जों बेयाव साब्रैया ओइयाव साब्रै इयाव साबा जों साबा जाबायना सुनुजों साबा जोङो साबा बेयाव ओइसोर साब्रै हाया माबेजों फैखो थांबायानो बिसोरो ओइलाय हाजो गाखोबाय जों बै गाहायनिफ्राय फैबाय जोङो लासै लासै सलायलाय दा खांग्रांलायगोन दलद जनांगोन गाखोनोसैलाय नै गाखोनोसैलाय इमान गोजौ बावै गेद्दा गेद्दि लामायानो शिलंनि लामायानो इदिनोखा Uy, Salah đấy. À. Ayo, lago, gila. Saya main pernah. Bufur, lo nur kabai kahayo. Sandung ini gede kan? Sandung apa? Ya pas ya. Ini pada yang gua sebenarnya. Kayak buka terus nih. Haya gede dulu sana. Haya gede dulu. Cuma ada.
हाजोआनो बुगाखै ना माखो गाबाखै Ini foto lan ambil. grong ya Heh. dari grong Foto lan apa ini? hah Foto lan musuh. जोमैया माबायदि हो आं नाहरनो हालाहाय सयथिबो ओरैबायदि गोजौआव दंफैयोना जोङो नै रम रमनो Oh my god नै आयौ सयथिबो आं नाहरनो हाला आं बहा दंफैयो फात्ताखौ मोनलाहाय सयथिबो नै जोमैया जालालै सयथिबो जायगाया आङो गिजोब्बाय मेव मोनजोब्बाय गैला शिलंआव बेरायनो फैग्रायानो सिमां नुखो नामा खुगायानो सिलागासिनो शिलंआव बेरायनो फैग्रा खुगायालाय मा गय जादों नामा Oi, rame apa jalan nama ini? मा जाखो लामाया लेफ्ट ना राइट थांगोन दा थांखागोन ini apa lah ya? Apa ini nama itu? Oi, kali dia बरिं जाजोब्बाय मब्ला मोनहैगोनथाय आयौ टाइमा 12:45 जाबाय OMG होननाय समाव गैलाय OMG थानि थाखायनो भिडिअ लानो मोनला नै इमान मोजां मोजां जायगाफोरा नायनाय भिउफोरा मोने नुजोबो जोमैजोंसो फैगासिनो नालाय जोङो नैलाय जि साफा नुदोंलाय आयै हाजो सायाव कफि गायनाय बिबाराबो जि खेव बारदों नै बिबाराबो मा बिसोरो सुइटार गानजोबलायदों मानसिफोरा नायनि आं हाब गोजां मारोथ' मार गुसु मार जोंहा आरो गरमा थानो हाला गुसु जायगाया माथो सुइटार गानजोबदों मानसिफोरखौ सुइटार गाननाय नुबाय जोङो मिनिबावबायसो जोंहा आखाइखौ बायहेरायाव दिरुननो नायबाय जा गुसु मार दालासो जासिगोनलै नै सुइटार गानदों नै मैगं मैला गायनायफोरा नैबाव मामोनथाय मैगङा नै जिंखा बहलफोर खोमा हाजोआवनो आदि गायदों ए बै बिफाङाबा मा बुस्थुथाय बैयो हाजोना ओइ दहाय नुबोनाया सिरि लाइन लानो दुब्लिया मा सिकिउर नुदों दुब्लिखौ नै बा ada Korea dulu nih kok ayay Korea nukabai दुब्लि सेर बिदि आबाद मावनाय नुयोब्ला बिराद मोजां नुयो माबा हाजो सेराव Korea आयौ जायगाया Noi. Buria. मैगं थाइगं गायनाय bunga बिसना आयौ इमान मैगं गायो नै बा मैगंफोरा मैगंजों मैगं अखायानो जा गोसा जालायबाय एबाराव मा जाबावगोनलै माब्ला मोनहैबावगोन जाखो माला मोनजाबावनोसो मोनबाय आङो माला मोनजाबावनो मोनगासिनो आङो सिनायला लामाखौ आंथ' मेगनानो सिनायला आंना लामायानो गैला गोसोम नुफैलायबायलै गासिबो गोसोमजोब नै
मा जायगा मोनफैखो दा एबाराव माइरां माइरांनो माइरां अखायानो अखा गारियानो गोसोमल' नै बिसोरनिया औ सेम ना कालारा बिदिनो खाबालाय ना बिफा दासो टाउन मोनफैबाय खोमा टाउननि गस्लाफोरखौ नायगौमोन हे मा जि मोजां नुदोंमोनहाय गैला अखानि थाखायनो जेबो मोजां भिडिअ बानाय मोनासै ओइ बेखौ मोनबासो अखा हानाय नङाखै माबा अखा हानाय नङा इमान मोजांमोन जायगाफोरा नै अखा बोथोरसो ओइले फुल गायनाया माबा गायनाया दुब्लि ना मा जाखो बे लाइना इमान मोजां नुदोंमोन जायगाखौ गैला दा सिनायला एख' ओइयावसो हायाखै अखाया सान्दुं मोनबाय नै एबाराव सान्दुं मोनबाय अखा लोगो मोनबाय सान्दुं मोनसिगोनलै बेयाव जोमैयासो होसोलायबाय खोमा ओइ नै पाहाराव न' आयौ मबाइलावनो सिनायहरासै आंना नै हाजोनि न'आ नै सौथुगोनलाय सौथुगोन फैनायनिफ्रायनो सान्दुंखौनो नुबोआखै हैयावसो दं सान्दुङा ओइ नै बे जायगायाव माब्ला मोनहैगोन नै सान्दुङा नैबावसो दं जायगाफोरा मा नंस्टेनब्रा बेलाय वा सान्दुं मोनबाय दासो नै जायगाफोरा नै नायदो सान्दुं मोनबाय दै एबाराव फैनायनिफ्रायनो सान्दुंखौनो नुफेराखैमोन दासो नुफैबाय अबेबा जायगायाव गोजां बोलायलांबाय बिबारा नायलाय न'फ्रा बेसेबां साइज बिसोर न'आ बिबारजोंनो बुंजोबखायो बे जोमैया दादै होसोबोबावबा अखासो जाबावगोन लांतर जायगानि नामानो लांतर खौसो मोजां नुथारदोंहाय ओइ होथेजोब्बाय एबाराव वालानो वाव दंफांफोराबो लामाफोरानो गेद्दा गेद्दि खारोना हाथाय सौखेजोबगोन आरो वाव मासि किउट नुदों बेखौ वाबा थांनो लुगैलायबाय आं